दा जयेनाथ' जाखागोन, जिहेथु बिथांमोना खुंथाइ गोहोआव थानानैबो दिनै जाथि आरो जनजाथिफोरखौ सिन्था खालामनो रोङाखै, साननो रोङाखै। बिथांमोना गावसिनि इग' माबाजों गोसोजोंहाय दिनै गभर्नमेन्टखौ सालायबाय थादों। बेनिखायनो जोंनि बे लाइमुथि हालामनि गासै रायजो राजाया दुखु मोननानै दिनै बिपिएफ पार्टिखौनो नागिरफिनदों, बिपिएफखौनो गभर्नमेन्टआव लाबोफिननो नाजादों। दा बे जायगाया माने दावहाजों सोलिबोनाय एरिया हालाम। दा एनडिएफबिखौ थैथाब थांथाब बिथांमोनानो मदद होबोनाय बे जायगायावनो दिनै सासे बिमानि गोरबोआव सानै बड'लेण्ड आर्मिनि जिउ खहा जानाय दं। दा बे सानै बड'लेण्ड आर्मिनि जिउ खहा जानायखौ दिनै बिथांमोनाबो सिन्था खालामदों। बिथांमोनाबो दिनै बे हालामनिफ्राय सानै बड'लेण्ड आर्मि जिउ खहा खालामनो हादोंबा सासे बिमानि गोरबोनिफ्राय बिथांमोनाबो गावसिनि सन्थुस्थ' बायदि बा सेटिसफाइड जानाय बायदि इ हालामखौ नायजानो लुबैदोंमोन दानि खुंथाइ गोहोखौ। दा बिथांमोनहा दिनै बेफोरखौ सिन्था खालाम रोङाखै। सोरनिबा जिउ दान होनानै मोननाय बिटिआरआव दिनै बिथांमोनहा एक्टिं देखायनानै दिनै सोरबा दैदेनगिरिफोरखौ बखिनानै बबेबा दैदेनगिरिखौ मदद खालामग्राफोरखौ दिनै नासयनानै डिस्ट्रय खालामनानै दिनै बिथांमोनहा सासन खालामबाय थादों। दिनै राजा सासन बायदि बिथांमोना गावसिनि गोसो बायदि सोलिदों, गोसो बायदि सामलायगासिनो दङ। जाथिनि अलखदाव गोलैनायखौ बिथांमोना सिन्था खालाम रोङाखै। दा मा सोलिगासिनो दं आरो इयुनाव मा सोलिलांनो नागिरदों बिनि फारसे जेबो सिन्था खालामाखै। बिनि थाखायनो लाइमुथि हालामनि रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखु मोननायजों लोगोसे दिनै बिपिएफ पार्टिखौनो दिनै देरहासार खालामनो थाखाय ज' ज' आवगायबोनानै दिनै जयनिं लाफैदों आरो मा बेखिनियानो।